खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गिबियावनो आंनि नार्जारी चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै 19 नभेम्बराव नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दिनैनि गिबि रादाबाव दं मोनसे दुखुनांथाव खौरांखौ नोंथांमोना जानो हागौ गुबुन गुबुन खौरां बिजोंफ्राव नुखाबाय आरो खोनाखाबाय जानो हागौ, अब्लाबो नोंथांमोनजों शेयार खालामबावनाय जाबाय। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला अरुणाचल प्रदेशआव सोमजिनाय गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव गसाइगावनि 4 सुबुंनि जिउ खहा जानायखौ मिथिनो मोन्दों। आसामजों नांजाबनाय नसुंसे रायजो अरुणाचल प्रदेशआव खुंजानाय खृष्टियान धोरोमनि मोनसे हाबाफारियाव आसामनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानिफ्राय बाहागो लाहैनानै न' फारसे गिदिंबोफिननाय समावनो 13 नं माहारियारि राजा लामायाव गिख्रंथाव लामानि जाथाय सोमजियो। 13 नं माहारियारि लामाजों AS-16J0871 नम्बरनि वैगनार गारिजों न' फारसे फैबाय थानाय समावनो हरखाबै हाजोनिफ्राय हा गिसिखानानै थरसे गिदिर अन्थाइया बिसिनि गारि सायाव गोग्लैसिनो, जाउनाव गारि सिङाव थानाय 4 सुबुंफोरा जायगायावनो जिउ गोमानो गोनां जायो। बे जाथायाव जिउ गोमानांनाय सुबुंफोरखौ क'क्राझार जिल्लानि गसाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय हाब्रुबिल नेपालिपारानि थागिबि निर्मल हेम्ब्रम, श्रीरामपुरनि क्रिस्ट'फार हेम्ब्रम, बिजित हेम्ब्रम आरो लक्ष्मीनाथ किस्कु मुंजों सिनायथि जादों। 37थि नेशनेल गेम्सआव देरहानो हानाय गेलेगिरिफोरनि थाखाय मोजां खौरां। 37थि नेशनेल गेम्सआव मेडेल देरहानो हानायफोरनो आसाम सरकारा 3थि थाखोनि साख्रि होगोन। बेनि अनगायैबो साख्रियाव थिसनथाइ मोनखानाय सा 40 मेडेलिस्टफोरनो राङारि बान्था होगोन। सुक्रुबारखालि बे बाथ्राखौ फोसावदों गिबि मन्थ्रिनि मावख'निफ्राय। बेखौबो मख'नो हायोदि आसामनिफ्राय नेशनेल गेम्सआव गल्ड, सिलभार, ब्रन्ज एबा जायखिजाया मेडेल देरहानो हानाय आसामनि गेलेगिरिफोरनो आसाम सरकारनि गुबुन गुबुन बिफानाव 3थि थाखोनि साख्रि थिसनथाइ होगोन। आरो सुलुङाव मिथिनाय बादिब्ला एसे सिगाङावसो सा 40 सरकारि साख्रियाव थिसनथाइ मोनखानाय गेलेगिरिफोरनो राङारि अनसुंथाइ होगोन। रिपर्टनि बादिब्ला गल्ड मेडेलिस्टनो 50,000 रां, सिलभार मेडेलिस्टफोरनो 40,000 रां आरो ब्रन्ज मेडेलिस्टफोरनो 30,000 रां सेंसन खालामनायखौ मिथिनाय जादों। बेखौबो मख'नो नांगोन दि नेशनेल गेम्सआव मेडेल देरहागिरिफोरनो बिसोरनि सोलोंथाइखौ लानानै आसाम सरकारनि गुबुन गुबुन बिफानाव थिसनथाइ होगोन होननानै थांनाय 2022 मायथाइनि सेप्तेम्बर दानावनो गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माया फोसावखादोंमोन। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव 1 नं पर्बतझरा बियाबाव मुनमुन ब्रह्मनि हेंथायै बिसायख'थि गेलेगोन EM रनजित बसुमतारीआ। बै बिथांखिखौ लानानै EM रनजित बसुमतारीआ गोबां बाथ्रा बुंथिनायखौ ससियेल मिडियायाव नुनो मोननाय जादों। बिथाङा बुंदोंदि थांनाय 17 बोसोराव 1 नं पर्बतझरा बियाबाव हाग्रामा महिलारी आरो मुनमुन ब्रह्ममोना बिगुमै बिबोनां सानैजों जेबो जौगाथाय खामानि मावनो हायाखै होनना बुंथियो। लोगोसेनो बुंबावोदि हाग्रामा, मुनमुन, MP नभचरणीया रबिराम नार्जारी बिथांमोनखौ खांख्राइ हारवा आरो नाथुरजों समान रुजुनानै बाथ्रा बुंदों आरो हाग्रामा महिलारीया 17 बोसोर सरकार सालायनाय समाव 1 नं पर्बतझरा बियाबाव थांना एन्जर बेदरजों जौ लोंदोंमोन, अमा बेदरजों ओंखाम जादों होनना बुंथियो खौरांगिरिफोरनि सिगाङाव नुजाथिना EM रनजित बसुमतारी बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। फिन नार्जारी चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो अननाय, सिबिनाय, खुलुमनाय जासिहरनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। बयनिसिमबो गोजोन्थों।